2025 बे मायथाइयाव BTR आव इलेक्शन जानो थांगासिनो दङ BTR इलेक्शन जानो थांगासिनो दङ बा BTC इलेक्शन जानो थांगासिनो दङ आरो बे इलेक्शनाव सोर सरकार दागोन दाया गाव पार्टिया दाबि खालामदों जे हाग्रामा महिलारिया BPF आ जाबाय past tense जाखां बिदिन्था आरो UPPL प्रमोद बर'जों दैदेनजानाय दा जि पार्टी दङ बे जाबाय मा दा बिदिन्था आरो इयुन बिदिन्था that means हाग्रामा महिलारिया BPF आ जाबाय just past tense जाबाय आरो हिस्ट्री जाबाय बियो नेक्स्टआव आरो माब्लाबाबो फैनो हालिया BPF पार्टिया आरोबाव थांखांनो हालिया बेबायदि राजु बिथांनि बुंनाय आरोबाव माखासे खौरां ओंखारबाय थादों बे खौराङा भेरि इन्टारेस्टिं जोबोर इन्टारेस्टिं रन्जन दैमारि बिथांखौ जेलनिफ्राय BJP आ बख'गोन आरो बख'नानै BJP आ बिखौ मा खालामगोन चिफ बानायगोन BTC नि थामहिनबा खौराङाव ओंखारनाय बादिबा BJP आ UPPL जों जि एलायन्स बेखौ सिफायनानै रन्जन दैमारिखौ NDP बिथांमोननि केसखौ गासैखौबो सल्भ खालामजोबनानै रन्जन दैमारि बिथांखौ मेन स्ट्रिमाव लाबोगोन आरो लाबोनानै बिजों एलायन्स जानानै माबा मोनसे पार्टी बानायनानै बिखौ बिजों एलायन्स जानानै BJP आ मा खालामगोन इलेक्शनखौ गेलेगोन आरो सरकारखौ देरहायोबा बिखौनो दैट मिन्स इलेक्शनखौ जुदि देरहायोबा बिथांखौ रन्जन दैमारि बिथांखौ डिआर नाब्ला बिथांखौ मा खालामगोन चिफ बानायगोन खौरांगिरिफोराबो मा सोङो माने हमनानै मोना खौरांगिरिफोरा जायफोर सेन्टेन्सफोरखौ सोंबाय थादों बै सेन्टेन्सफोरनि जि सोर्स माने सिक्रेट सोर्सनिफ्राय मोनदों बेबायदि बुंनानै माने सोंफ्लादों आरो रियेल नंगौना नङा बुंनो हाया नाथाय रन्जन दैमारि बिथाङा जुदि जेलनिफ्राय उदां जायोबा NDP बिथांमोना जुदि जेलनिफ्राय उदां जायोबा BJP खौ सापर्ट खालाममारगोन ना मारा ना मा बेखौथ' बुंनो हालिया नाथाय पलिटिक्सआव जानो हायै जेबो गैया स' NDP बिथांमोना BJP खौ सापर्ट खालामा होननाबो नोंथांमोना बुंनो हानाय नङा बा खालामगोन होननाबो नोंथांमोना बुंनो हाया दिनैनि तारिखाव जुदि रन्जन दैमारि बिथाङा जेलनिफ्राय उदां जायोबा BJP सरकारनि मददाव जुदि उदां जायोबा थारैनो डिआर नाब्ला बिथाङा मा रल लागोन नेक्स्ट इलेक्शनफोराव जुदि जेलनिफ्राय उदां जायोबा बेखौ जों बुंनो हाया दासिम बे BTR गोजोन गोरोबथाखौ लानानै मा रोखोमनि पलिटिक्स गेलेगोन बिथाङा बेखौथ' समाजै खिन्थागोन नाथाय बेबादि खौरांगिरिफोरा जाबायदि हाग्रामा महिलारिखौ सोंलाय गुबुन नेताफोरखौ सोंलाय बेबायदि बे सेम सेन्टेन्सखौनो सोंगासिनो थानायखौ जों नुनो मोनदों डेट मिन्स माखासे माने खिस्रि पलिटिक्स सोलिगासिनो थादों आरो माने ओजों ओजानि बाथ्राखौ बिजों सोंलाय बिजों लगायलाय बेबायदि सोलिगासिनो थादों रियेलिटिया बेसेबां नों बेखौ बुंनाया नाथाय बेवहाय माखासे रियेलिटि गैया बादिनो नाङो जियानो जाया मानो जेरैबाबो जायखिजाया राहायै रन्जन दैमारि बिथाङा उदां जानांगौ मात्र बेल'सो आरो उदां जानायनि उनाव बिथाङा सोरखौ सापर्ट खालामो बिथांनि आखायाव मात्र उदां जानांगौ आरो NDPनि समस्या जोबनांगौ गासैबो NDPफोरा जेलनिफ्राय उदां जानांगौ बास बर' हारिनि थाखाय बेनो जाबाय फाइनाल मोनसे सल्युसन होननानै आं बुंगोन आरो बिनि उनाव जोंनि हारिया खौसे जानायनि लामायाव गोबां इजि जागोन आरो बे खौसेनाव जानो हागौ 5 बोसोर 6 बोसोर 10 बोसोर नांनाय नाथाय खौसेथ' जानायनि लामाया फैगोन नाथाय बिथांमोना जुदि जेलाव थाबाय थायोबा बे खौसेथिनि लामाया माब्लाबो गेवनाय नङा आरो बे मोनसे जोबोर गिदिर जेंना बिथांमोना उदां जानानै सोरखौ सापर्ट खालामो पार्टी बानायो पार्टी बानायनायाथ' जोंनि हारिनि थाखाय खहा गोनां जागोन गोदान पार्टी जुदि दायोबा बे खहा गोनां जागोन नाथाय बिथांमोना BJP खौ सापर्ट खालामनायनि इंगित होनाया जोबोर मोजां जादों होननानै आं बुंगोन आरो अब्लासो माबा मोनसे जानो हायो नालाय दरकार जायोबा सापर्टबो खालामनांगोन उदां जानो थाखाय आरो समजों लोगोसे मानसिनि मेन्टेलिटिया सोलायगोन जाबायदि बोथोरजों लोगोसे सोलायलाङो गासैबो थासारिया मिथिंगाया बिनिखायनो समजों लोगोसे मिथिंगायाबो सोलायोबा जोंबो सोलायनो बेसेबां गोबाव बिनिखायनो जेलनिफ्राय उदां जानो थाखाय जायखिजाया राहाखौनो जों लानांगौ आरो दा आं बेबायदि सानो आरो नोंथांमोना मा सानो आंथ' मिथिया नोंथांमोननि साननाया नोंथांमोननि आखायाव नोंथांमोननि मेलेमाव नोंथांमोननि गोरबोआव नोंथांमोननि अन्तराव मा सानो बे नोंथांमोननि आखायाव नाथाय राजु नार्जारिया BPF खौ ओरैबायदि डेमेज खालामनो नाजादों जे BPF आ जेबोआनो गैला ओरैनो आरो बाथ्राया आरो हाग्रामा महिलारिया मा बुंदों माने नेक्स्ट 2025 मायथाइयाव थारैनो BPF आ BTC आव सरकार दागोन गावनि कन्फिडेन्स आरो सोरबा बुङो पास्ट टेन्स फिउचार टेन्स प्रेजेन्ट टेन्स स' ग्रामारबो फैलांबाय आरो पलिटिक्सआव स' ग्रामार पलिटिक्सबो सोलिगासिनो थादों आथिखालाव BTC आव बिदिब्ला लोगोफोर नोंथांमोना मा बुजियो बे जि राजखान्थि सोलिबाय थादों बे राजखान्थियाव नोंथांमोना बिरफानो नाङा नोंथांमोना मोजां नेताखौ सायख' मोजां पार्टीखौ सायख'नानै नोंथांनि BTR खौ BTC खौ गोख्रों जानायाव मदद खालाम सबसे इम्पर्टेन्टआ जाबाय खौसेथि लोगोफोर आरो खौसेथि जानो थाखाय जायफोर फिसा जेंना बेयो सल्भ जानांगोन आरो सबसे गिदिर जेंनाया जाबाय NDP नि समस्या
बाखि बिटिआर गोजोन गोरोबथाजों मा मोनदों मोनाखै बे एसेबां मेटार नङा होननानै आं बुंगोन जुदि जोंनि हारिया सोलोंथायाव जुदि डेभेलप जायाबा खौसेथि जायाबा जोंनि जुदि मोन्थाइखौ जों बिख'नो हायाबा जों जेसेबां जि मोनबाबो बे आखाइनिफ्राय थांफिनजोबगोन बा बेयो जेबो भेलु थानाय नङा आरो फिउचाराव बहुत जुदि लं फिउचाराव सानोबा बेनिखायनो जों स्ट्रं जानांगोन जों मजबुत जानांगोन जों टेलेन्ट जानांगोन आरो बिनि थाखाय जोंनो मा नांगोन खौसेथि नांगोन खौसे खामानि मावनाय नांगोन आरो खौसेथिखौ बजायना लाखिनो थाखाय कन्टिनिउ खालामना लाखिनो थाखाय जेसेबां फिसा फिसा जेंना दं बेखौ जोङो सल्भ खालामनांगोन एनि वे जायखिजाया राहाजों आरो बे राहाया जानो हागौ समजों लोगोसे बेयो सहायथावैबो जानो हागौ नाथाय फिउचाराव बेयो जोंनि थाखाय लाभबो जानो हागौ थेंक इउ बिदिब्ला नोंथांमोना बुजिबाय लोगोफोर नोंथांमोना थारैनो भिडिअखौथ' नायो नाथाय नोंथांमोना आंनि जि इउटिउब चेनेल थानाय जि स्टोर बे स्टोराव थांनानै नोंथांमोना प्रडाक्ट्सफोरखौ बायनो दाबाव जायखिजाया रोखोमनि प्रडाक्ट्स जि गोसो नोंथांमोना बायनो हागोन फ्लिपकार्ट मिन्त्रा बेफोराव डाइरेक्ट नोंथांमोना बैयाव क्लिक खालामनानै थांनो हागोन स' नोंथांमोना बै प्रडाक्टफोरखौ क्लिक खालामनो दाबाव नायनो दाबाव आरो बायनो दाबाव नोंथांनि इम्पर्टेन्ट बुस्थुफोरखौ आजिखालिथ' बयबो मा खालामो अनलाइन आथिखालाव अनलाइना जाबाय जोबोर गिदिर मार्केट आसा खालामबाय नोंथांमोना बै स्टोराव थांनानै प्रडाक्टफोरखौ जेन बायगोन आरो लोगोफोर बायदि रोखोमनि नलेजनि भिडिअफोरखौबो नोंथांमोना नायनो दाबाव